खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिलिना बसुमतारिया। बाक्सा जिल्लानि साब्रै मावसोमग्रा आइजोफोरनि जाफुंसार। मैखुननि आबाद मावनानै साब्रै मावसोमग्रा आइजोफोरा गावखौनो गसंथाहोनो हादों। फालांगिनि थांखिजों मैखुन आबाद मावनानै बाक्सा जिल्लानि साब्रै आइजोफोरा गावजों लोगोसे नखर सुंथानो हादों। भारत भुटान सिमना ओनसोल दारगाव गामिनि माधुरी रामसियारि, शर्मिला दैमारी, मनिका बर' आरो बायगुश्री बर' बिथांमोना दारगाव इक' टुरिजम ससाइटिनि आफादगिरि अमरजिति हाजरिकानि मददजों आरो मावजि गेन्द्रे इक' टुरिजम ससाइटिनि जोहै सिमलायाव मैखुन आबादनि सायाव फोरोंथाय लानानै मैखुननि आबाद मावनो जागायनाय बिथांमोना दायो गोबां मैखुननि आबाद मावगासिनो दं। बे आबादनिफ्राय बिथांमोना सप्तासेयाव 300 केजिनिबो बांसिन मैखुन दिहुननो हानायखौ फोरमायो। लोगोसे दान मोनसेयाव मैखुनफोरखौ फाननानै गोबां रां खामायनो हानायखौबो फोरमायदों। मख'जाथावदि आइजोफोरा जिल्लानि निकासि सुबनखाता हाथाइजों लोगोसे दिहिरा, भुटानकुथि, दारागाव बायदि ओनसोलफोराव 1 केजिआव 200 राङै फानबाय थानायखौबो मिन्थिहोयो। सोरखारनिफ्राय जेबो मदद मोनालासे मैखुन आबाद मावग्रा आइजोफोरा इयुनाव मैखुन आबाद मावनायखौ गोबांसिनै मावनानै गुबुन जायगाफोरावबो फानहरनायनि सिमां दं होननानै बुंथिदों। 5 তাৰিখে ট্ৰেইনিং লৈছিলোঁ, তাৰপিছত মাঘৰ 1 তাৰিখে বনাইছোঁ। WWF পৰা আমাক অমৰজ্যোতি হাজৰিকাই নিছে, তাৰপিছত আমাক ট্ৰেইনিংটো দিছে চানডে दैमारी, তাৰপিছত আমি মাঘৰ 1 তাৰিখে বনাইছোঁ আৰু জানুৱাৰী 5 তাৰিখে আমি ট্ৰেইনিং লৈছোঁ। আমি 30টা বনালোঁ, ট্ৰেইনিংটো লৈ 30টা হ'লে 30-35টা হ'লে আমাৰ বনোৱাটো চিলিণ্ডাৰ। বৰ্তমান কিমান বনাইছে? এতিয়া 3000ৰো বেছি আছে। ক'ত বিক্ৰী কৰে? নিকাচিত বিক্ৰী কৰোঁ আৰু গাঁৱতো নিবা আহে, তাতে আমি বিক্ৰী কৰোঁ। নিবা আহিলে কোনোবাই নিবালে আমি দিওঁ। কিমান শুকানটো 400 নেকি কিলো, 500 লওঁ আমি। পাছত 400 হ'ল, তাৰমানে 600কে বিক্ৰী কৰোঁ কিলো। লাভটো আমাৰ হৈছে, বহুত হৈছে। আমাৰ মোটামুটি 50,000 মান হ'লে লাভটো, আৰু পাম আৰু আছে আমাৰ বনোৱা। 5জন। নাম শৰ্মিলা दैमारी, লংকেশ্বৰ दैमारी, মনিকা বৰ', মাধুৰী ৰামচিয়াৰী, ভাগ্যশ্ৰী বৰ'। আমি ইয়াকে বনাই যাম বুলি ভাবি আছো। চৰকাৰৰ এতিয়া বৰ্তমান একো বস্তু পোৱা নাই আমি। চৰকাৰক আমি আহিলে মানে আমাক ঘৰ লাগে বনোৱাৰ কাৰণে, আমাক ঘৰ দিলে ভাল হয়। আহিলে এনেকে কম আৰু ঘৰ লাগে আমাক। আমাৰ মানে বনোৱাটো আমি বেছিকে বনাম বুলি ভাবি আছো ভৱিষ্যতৰ কাৰণে, আৰু বেছিকে বনাম। মানে ঘৰটো ডাঙৰ হ'লে আমি আৰু বেছিকে বনাম। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।